मोनसे गिदिर खौरां जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बे बाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बे बाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बे बाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों।
बेबाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां, जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बेबाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां, जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बेबाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सोरखारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां, जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बेबाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों।
आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सरकारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां, जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बे बाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद। जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सरकारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे गिदिर अपारेशननि बिथांखि लानाय जादों। मोनसे गिदिर खौरां, जम्मू काश्मीराव गोदानै 3000 रौनिया हानजाखौ दैथायहरदों। बे बाराव उदखारिफोरनि थाखाय गिदिर खैफोद। जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय बांनायखौ नोजोर होनानै रौनिया हानजाया जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ दैथायहरदों। आथिखालाव जम्मू काश्मीराव उदखारिफोरनि बांनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थारैनो थांनाय माखासे सानफोराव जम्मू काश्मीराव उदखारिफोरा गोबां जायगाफोराव रौनिया हानजानि जवानफोरखौ नोजोर होबोगासिनो दं एबा गाग्लोबबोगासिनो दं। बेनिनो उदखारिफोरखौ फिनजाथाय होनो थाखाय भारतारि रौनिया हानजानि गिदिर थांखि। लोगोसे थांनाय 9 जुनाव गोदान सरकारा समायखिरा लाखांनायनि उनाव जम्मू काश्मीराव मोनब्रै गिदिर उदखारि गाग्लोबनाया जाना थांबाय। 9 जुन खालि उदखारिफोरा रियासीआव गोथार थावनि दावबायग्राफोरनि गंसे बासखौ गाग्लोबदोंमोन आरो 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। बिनि उनाव कुटुआयाव मोनसे रौनिया हानजानि कनभयनि सायाव गाग्लोबनाय जादोंमोन आरो 15 जुलाइ खालि उदखारिफोरा दडाखौ गाग्लोबदोंमोन, जेराव 4 रौनियाफोरा जिउ गोमादोंमोन। नाथाय बे समाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जम्मू ओनसोलाव 3000 रौनियाफोरखौ थिसनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव भारतारि रौनिया हानजाया पीर पंजल ओनसोलनि हाग्रायाव थाखुमानाय उदखारिफोरखौ सिलिंखार खालामनो थाखाय मोनसे